हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बे बोसोरनि बैसागुनि बयनिख्रुइबो भिउस मोननाय एबा नायजानाय मिउजिक भिडिअफोरनि सायाव मोनसे फारिलाइ लानानै फैदों। दा नोंथांमोना बबे मिउजिक भिडिअआ दासिमाव एबा हगारनायनिफ्राय बेसेबां भिउ मोननो हाखो आरो बबे मिउजिक भिडिअआ दासिमाव हाइस्ट भिउ मोननो हाखो बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आरो आं सिगाङावनो बुंनानै होखानाय जायोदि गोबां माखासे प्रडाक्शन चेनेलफोरा मिउजिक भिडिअफोरखौ उन सिगां रिलिज खालामनानै होदों, थेवब्लाबो बिथांमोना जि दिनखालि रिलिज खालामदों बै दिननिफ्राय हमनानै दिनैसिम काउन्ट खालामनानै मोन 10टा फारिलाइ खालामनाय जादों। आरो बे मिउजिक भिडिअफोरनि एबा गिबिसिन फारिलाइयावनो दङ इलिसा बर' मिउजिकेल चेनेलनि गेजेरजों हगारजानाय जोंनि हारिमु गोदान मिउजिक भिडिअआ रिलिज खालामनायनिफ्राय दासिमाव 2.7 मिलियन भिउस मोननानै बयनिख्रुइबो सिगांसिन फारिलाइयाव दङ एबा बयनिख्रुइबो बांसिन भिउ मोननानै दङ 1 मान्थनि गेजेराव। आरो नैथि फारिलाइयाव दङ जेखाय फिल्म प्रडाक्शन ससाइटि बेनारजों दिहुनजानाय बाक्सा जिल्लानि सनालाबो आदा मिउजिक भिडिअआ रिलिज खालामनायनिफ्राय एबा 3 उइक्सनि गेजेरावनो 2.4 मिलियन भिउस मोननानै नैथि जायगा आवग्रिनानै दङ। आरो थामथि फारिलाइयाव दङ साननि बि प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय बिरगोस्रि गोदान बैसागु मिउजिक भिडिअआबो 1 मान्थनि गेजेराव 2.4 मिलियन भिउस मोननानै थामथि जायगा आवग्रिनानै दङ। आरो ब्रैथि फारिलाइयाव दङ एसबि करिय'ग्राफि प्रडाक्शन बेनारनि गेजेरजों दिहुनजानाय अ बिबार खुगा देमसि बैसागु मिउजिक भिडिअआ 2 उइक्सनि गेजेरावनो 1.9 मिलियन भिउस मोननानै ब्रैथि फारिलाइयाव जायगा आवग्रिनानै दङ। आरो बाथि फारिलाइयाव दङ मेब्ला सिखारि प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय दुलुर दालार बैसागु देमसि मिउजिक भिडिअआ 3 उइक्सनि गेजेराव 1.7 मिलियन भिउस मोननानै दासिमाव बाथि फारिलाइनि जायगा आवग्रिनानै दङ। आरो द'थि फारिलाइयाव दङ एनआर सिने प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय हान्थुआव मेलेम गोनां अफिसियेल गोदान बैसागु मिउजिक भिडिअआबो रिलिज जानायनिफ्राय 3 उइक्सनि गेजेरावनो 1.6 मिलियन भिउस मोननानै द'थि फारिलाइनि जायगा आवग्रिनानै दङ। आरो स्निथि फारिलाइयाव दङ एसबि करिय'ग्राफि प्रडाक्शन बेनारनिफ्रायनो दिहुनजानाय बै नखराव गोदान बैसागु मिउजिक भिडिअआ रिलिज जानायनिफ्राय 1 मान्थनि गेजेराव 1.5 मिलियन भिउस मोननानै स्निथि फारिलाइनि जायगा आवग्रिनानै दङ। आरो दाइनथि फारिलाइयाव दङ लिटिल हार्ट प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय पेरेफे 3 मिउजिक भिडिअआ रिलिज खालामनायनिफ्राय दिनैसिमाव 1.5 मिलियन भिउस मोननानै दाइनथि फारिलाइयाव जायगा आवग्रिनानै दङ। आरो गुथि फारिलाइयाव दङ आरके एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्राय दिहुनजानाय हादानाव मैदेर फैयो गोदान बैसागु मिउजिक भिडिअआ 4 उइक्सनि गेजेराव 1.2 मिलियन भिउस मोननानै गुथि फारिलाइखौ आवग्रिनो हादों। आरो जिथि फारिलाइयाव दङ एलबि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय जोरैमा अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआ 1 मान्थनि गेजेराव 1 मिलियन भिउस मोननानै दासिमाव जिथि फारिलाइयाव दङ। स' लोगोफोर बेफोर मिउजिक भिडिअखौ आङो रिलिज जानायनिफ्राय दिनैनि मे दाननि 3 खालारसिमल' काउन्ट खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जादों। जानो हागौ बेफोर उनाव सोलाय सोल'बो जानो हागौ। जायखिजाया नोंथांमोना बे बोसोरनि बे मोन 10 फारिलाइनि बबे मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनानै मोजां मोनसिनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। आरो बे भिडिअआवहाय माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला नोंथांमोननियाव जोबनायाव बयनिसिमबो निमाहा बिहरनाय थाबाय।